सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउटिउब चेनेल एबा फेसबुक पेजआव बरायग्रोबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं जाय बिथांमोना कारेन्टआ स्मार्ट मिटार जाबाय एबा प्रिपेड मिटार जाबाय, जाय बिथांमोना दासिमबो रिचार्ज खालामनो रोङा, दा बयनावबो रिचार्ज सिस्टेम जाजोब्बाय। रिचार्ज खालामाबा कारेन्टखौ सावनो हाला। सिगांना माबानानै कारेन्टखौ सावखांनानै उनावसो बिल फैयोमोन, खिन्थु दानिया सिगां रिचार्ज खालामग्रोनांगौ। रिचार्ज खालामनानैसो नोंथांमोना जेरै मबाइलखौ फन रायलायनो हायो, दानियाबो बेबायदिनो रिचार्ज खालामखांबासो कारेन्टखौ सावनो हागोन। दा जाय बिथांमोना रिचार्ज खालामनो रोङा, बिथांमोना दिनैनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना गावनि मबाइलजोंनो कारेन्टखौ स्मार्ट मिटार एबा प्रिपेड मिटारखौ रिचार्ज खालामनो हागोन। भिडिअखौ जागायजेननोसै। आं दिनैनि भिडिअखौ एप्स नङा, माबाजों ब्राउजारजों बानायनानै दिन्थिगोन। बिनि उनाव जुदि नोंथांमोना कमेन्ट खालामोबा एप्सजों खालामनानै दिन्थिगोन आं रिचार्जखौ। दिनै आं माबाजों ब्राउजारजों खालामनानै दिन्थिनोसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं क्रोम ब्राउजारखौ जों बानायसै, बेनो मोजां जायो, सुबिदा जायो। ओमफ्राय नैबाव गुगोलाव फैबाय आङो क्रोम ब्राउजारखौ खुलिनानै। ओमफ्राय नैबाव सार्च खालामसै apdcl। बिनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनावबो होना होगोन। नै ओंखारबाय www.apdcl.org खौ सोना होनोसै। ओमफ्राय नै apdcl नि साइडआ गेवबाय। बिनि फुल फर्मआ जाबाय आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड। ओमफ्राय गाहायाव फैनोसै। नै सिगाङाव आं बेलेन्सखौ चेक खालामग्रोनोसै। नैबाव स्मार्ट प्रिपेड बेलेन्सआव होग्रोनोसै आङो। गोजौ कन्जुमार नाम्बार होनोसै। ओमफ्राय नैबाव खेबसाखौ फिना होनोसै। आं गोजौ कन्जुमार नाम्बार होना होबाय। बिनि उनाव खेबसाखौ होबाय। बिनि उनाव नैबे थिर' होनोसै। बे खेबसे मालाबा प्लास जायो, मालाबा माइनास जायो। नै ओंखारबाय। माने गोजौहाय कन्जुमार सोरनि नामाव दं बेखौ होदों। ओमफ्राय गाहायाव नै माने बेलेन्सआ -24 जानानै दङ। बे माइनासा बुरजा जाबाथ' डाइरेक्ट दानगोन कारेन्टखौ। बेनिखायनो थाब रिचार्ज खालामना लानाया मोजां। बेनिखायनो आं खालामनानै लाखानोसै, जाहाथे उनावहाय कारेन्टखौ दाना। नोंथांमोनाबो बिदिनो नायनानै ला, नङाबा उनाव दाननो हागौ। बिनि उनावहाय बेक फैफिनसै आङो। दाना रिचार्ज खालामनानै दिन्थिनोसै। नैबाव रिचार्ज प्रिपेड मिटाराव होनोसै। नै ओंखारबाय। गोजौआव कन्जुमार नाम्बार होनोसैलाय। ओमफ्राय नैबे खेबसाखौ होनोसैलाय। गोजौआव कन्जुमार नाम्बार होबाय। ओमफ्राय गाहायाव खेबसाखौ होबाय। बे मालाबा प्लास जायो, मालाबा माइनास जायो। ओमफ्राय नैबे थिराव सोना होनोसैलाय। ओंखारबाय। नै कन्जुमार नाम्बारा सोरनि नामाव दं बे ओंखारबाय। ओमफ्राय लकेसन माने एड्रेस डिटेल्स ओंखारबाय। ओमफ्राय मिटार नाम्बार ओंखारबाय। रिचार्ज बेसेबां खालायो बेखौ सोना होदो। आंनोबो 200नि बानायखानोसै। नैबो एमाउन्टखौ कमप्लिट खालामफिनबावनोसै। ओमफ्राय बिनि उनाव नैबे मबाइल नाम्बार होना होनोसै। ओमफ्राय जिमेला अपसनेल, नै जिमेलखौ होनोबो हागोन, होआबाबो जागोन। ओमफ्राय मबाइल नाम्बारखौ होबा मोजां जायो। अबे नाम्बार लिंक जानानै दं बेखौ होबानो जाबाय। एमाउन्टखौ कमप्लिट खालामबाय। गोजौ फार्स्टआव एमाउन्टखौ लिरना होबाय। बिनि उनाव कमप्लिट खालामबाय। बिनि उनाव मबाइल नाम्बार होबाय। आं जिमेलखौ मोनसे होबाय। जिमेला अपसनेल, होबाबो जागोन। मबाइल नाम्बार होबानो जाबाय। बिनि उनाव पे नाव होना होनोसै। ओंखारबाय। नै एसे लडिं जादों। नै दाना माजों खालायो? फार्स्टआव नेट बेंकिं दं, क्रेडिट कार्ड दं, डेबिट कार्ड, ओमफ्राय QR कड, वालेट दं। माजों खालामो? आं UPI जों खालामनोसै। UPI खौ सिलेक्ट खालामबाय। बिनि उनावहाय दाना नै पे बाय एनि UPI एप्सजों बानायनो हागोन। ओमफ्राय पे बाय एनि UPI ID जोंबो बानायनो हागोन। मोननै अपसन दं। जिखुनु आं नैबेखौ सेलेक्ट खालामनोसै। UPI एप्सखौ एप्सआव डाइरेक्ट रिकुवेस्ट थांगोन, बेनिफ्राय हरनो हागोन। नै दाना माजों बानायो? फन पे खौ सेलेक्ट खालामनोसै। लडिं जाबाय। पेनाव होना होनोसै। सक्सेसफुल जाबाय। दाना बेक फैफिनसै। नैबेबायदिनो इरर देखायो। नै पेमेन्ट कमप्लिट जाबा अबाव कमप्लिट जानानै फैया, बिदिनो सरि माबा देखायो। बेक थांनानै चेक खालामफिनसै। दानिया नै मेन पेजाव फैफिनबाय। आं बेखौ क्लोज खालामनोसै। दाना बेलेन्सखौ चेक खालामनोसै। 24 माइनास जानानै दंमोन ना,
स्मार्ट प्रिपेड बेलेन्सआव होनोसै स्मार्ट प्रिपेड बेलेन्सआव गोजौआव कन्जुमार नाम्बार होना होबाय बिनि उनावहाय केपचा होना होबाय बिनि उनाव टिकखौ सोना होनोसै नै जाबाय सक्सेसफुल जाबाय नै पेमेन्टआ नैबे माइनास नङा दहायना रेड कालारना माइनासमोन बे गोथाङा आंनि बेलेन्स जाहैबाय नोंथांमोनाबो थाब खालामना लादो नङाबा उनाव दाननो हागौ दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ